Hah? Lau ra hơn lau ra khát khâu chưa ơi hành đi ra để गिबियावनो खुलुमबाय आरो जोंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लानाय जाबाय आरो बयनिसिमबो गोदान बोसोर रंजालि बैसागुनि जोंनि धोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलनिफ्राय गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोंनि गामि थुलुंगा लाइमोन आफादा साननैनि थाखाय बैसागु फोरबो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों दिनै बिनिनो सेथि सान बे सेथि सानाव उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै आरो गिदिरफोरनिबो माखासे खेलाफोर होनो नागिरगासिनो दङ आं बेयावनो दसे सम थांनानै नायहोनो नागिरदों मा मा जागासिनो दङ दायो जोंनि प्रग्राम जागोन जायगाया रेडि जागोन जायाखै आं बेफोरखौ गासिखौबो नायगोन आं नायनायजों लोगोसे नोंथांमोन गासिनोबो दिन्थिगोन स' लोगोफोर नायलांबाय थादो नायनानै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो शेयार दिनै बैसाग मासनि 1 तारिख लोगोफोर जोंनि गामिया उन्दै उन्दै गथ'फोरखौ लानानै माखासे खेला दुला होगासिनो दङ नै दायो बाल्थिं बुनाय खेला जागासिनो दङ नायदो लोगोफोर नायनाय गैया हाथारसिगोनलै बियो हाथारसिगोन बान्था मोनसिगोन बियो एबार उन्दैनि जगसं गेलेनाय लासै लासै र सानै लाइन जा सानै लाइन जा सानै लाइन मोननै नोंसोर सानै मुखुब जानानै आबादारि बिथांमोना खुंलांगासिनो दं।
लोगोसेनो आंखौ हालेवनाय मै होनाय खोथिया फोनाय खोथिया बाननाय खोथिया फुनाय माइ गायनाय दायो बादायफैनांगौ अर्निका बसुमतारी बादायफैनो थाखाय गुरै खावलायबाय। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना अर्निका बसुमतारी। आं क्लास 6 आव फरायो। आंनि फरायसालिनि मुङा बालागुदि गुदि एलपि स्कुल। आंनि बाहागोआव गोलैदों साइकेल। साइकेलजों जोङो गुबुन गुबुन जायगाफोराव थांनो हायो, फरायसालियाव थांनो हायो आरो हाथाय बाजारफोरावबो थांनो हायो। Mana mulai Hanya Monalisa. Monalisa, Bakri. Neng mak kalamno sandeng? Aku ABCD. ABCD faraigोन. Nोंस्रा बाबानि मुङा मा? आफानिया? Babaniya Bolen Baglani. आइनियालाय? Mamaniya Lembo Bosumtari. Mama na ai? Mama. Ai nङा? आइसो दे जोंनिया आइ दै दिनैनिफ्राय आइ होनदे दे फरायदो फरायदो Korea, Korea, boy bakaiku, moनसेबो थालांखायाखै, आबै नोंना, मोनसेबो थालाङाखै, मोजां जागोन। आंनि भाराया गोलैदों नाफाम। नाखौ जोङो दुब्लियाव हमो, दैमाफ्राव हमो, थास' होनानै बाथोन देयो। दाख्लै बावैसो जोंनि गामिनि माने बिहामजो गोदान दुर्गा बसुमतारीनि खैनाफोर बिथांखौ बादायफैनो थाखाय खावलायबाय। मुंखौ मिथिया नालाय खावलायनाय जाबाय आरो फैदो।
Hello. Bibarsri Basumatari. Ang dayo, dokter Musabne namanya. Namanya. Gumai borotar. Musuh. Musuh kata. Gasiba manusiaनो गासिबो हारियानो फिसियो मोसौखौ मोसौजों जोङो हालेवनोबो हायो हालेवनानै गोबां खेथि खालामनो हायो माइ गायनो हायो बा मैगं थाइगं खेथि खालामनो हायो बेखायनो जोङो मोसौखौ फिसिनो नांगौ न'खराव गासैबो गोजोनथों बेखिनिखौ बुंनानै दोनथ'नाय जाबाय आंनि नामा जन बसुमतारी नाफाम माने आं बारा मिथिया मालाबा जायो आरो न'आवहाय संबा बाकी नाफामा एसे मोदोमो आरो गोथाव सोरबा मोनामनायबो मोनो जानायावहाय मोजां मोनो आरो नाफामखौ मालाबा सोरनाबा बेमार जाबा मा जाबा कर'नानि समाव नाफाम जानायमोन आरो मोजां जायोमोन आंहाथ' कर'ना पजिटिभ जानाय नाफाम जानानै मोजां जानायमोन आरो दा नोंसोर खाथियाव दङ नाफाम जानायनि थाखायबो नोंसोर खाथियाव दङ आरो दा बेनो आरो बाकी बयबो नाफामफोरखौ जागोन गोलैदों आबाद मावनाय आंनि मुङा थरायना सन्जिता बसुमतारी आबादारिफोरनि आबाद मावनायनि जाहोनावसो गासैबो सुबुङानो आबादनिफ्राय दिहुननाय फसलखौ जानानै थांनानै थायो आथिखालनि मुगायाव गासैबो जौगानायनि जाउनाव बांसिन सुबुङानो नोगोराव थानानै आबाद मावनायखौ गारलांनो हमदों आबाद मावनायाव बांसिन रासायनारि हासार बाहायोब्ला सुबुंनि देहायाव खहा गोग्लैयो आबाद मावनाय समावहा बांसिन हासार होनानै रासायनारि हासार होयोब्ला हानि गुणाबो गाज्रि जालाङो लासैयै आबादारिफोरा जोबस्रांलाङोबा जोङो सानसे समावहा जानो थाखाय जोंहा जामुं एबा आदार गैया जाहैगोन नोंबो बाखुन्दी आगै जिया बालन्दा ओंखारनोसै जुदो तामिलनाडुआव
Sweet